आच्छा दाखोन बै गेजेर जानाय सिख्ला सोर जाखोब्रा नों सिनायो नामा मा होनदों थारमाने आं बे सिख्लाखौ हाबा खालामगोन गोजौआव मोफौ हायाव बाहागो हागौब्ला नों खेबसे आइलाबखौनो होननायसाय सिम्पल भेरि सिम्पल नों नायबायल' था ओइ सिख्लाफोर र' 7 मिनिट थारमाने नोंसोरबायदि बर' सिख्लाफोर नुयोबा सोर बासिना होनो शिल्पा शेट्टी माधुरी दीक्षित कारिश्मा कापुर फेल नोंसोर साथामनि गेजेराव आं नैबेखौ हाबा खालामगोन माथो मोखां नायखो मा आदा नों आंखौ हाबा लागोन हगा लाजा नों मालाय सिख्लाफोरखौ दंहायनो नों इदियट दा इदियट मा फावलाय बेलाय हगा आंखौ सोबाबाय नों ननसेन्स लाजिरा बे रास्कल ननसेन्स ओइ नोंसोर सानै बोरै फै लेखा सोलोंफैदों ना गुन्दागिरि खालामफैदों दिनैजों नोंसोरनि गाज्रि रेकर्डआ खेबथा जाबाय नोंसोरा बे कलेजाव जायगा गैला गेट आउट नै माथो नोंथाङा दंफैग्रोयोलाय दे बेसेबा गोबावजों लोगो मोनलायनाय जिरायदो नोंथां जिरायदो वाइटार कापनै कफि लाबोनाय डैडी आं कफि लोंनो बादों आंनो कक बायनो फैसा हरना र'आइ न' बायनानै लोंहैदो थैंक्स डैड आस्सा नोंथांनि गथ'फ्रा साबैसे जाखो नायल' जाल' बे नोंथां नुनाय सासेयानोल' नोंथांनियालाय आंनाबो हौवासाया सासेल' नोंथां BSc फार्स्ट क्लास पास खालामनानै साख्रि लानो थिनब्लाबो लाया हनै माबा थालिर बिफां गायनाय एम्फौ फिग्रा बिफां गायनाय आरो माबा माबि आबाद मावनायावसो नांथाना दङ दानि मुगायाव बेफोरबादिखौबो नांसिगौ नोंथां नोंथाङा खोनाबाय जानो हागौ गुबुन हादरफ्राव गोबांथार मानसियानो लेखा गोरोंब्लाबो आबाद मावनाय हायोबा कम्पानिफोर खुलिनाय बेफोरबादिजोंनो आथिं सोमाव सोमाव न'खर फोथांबोगासिनो दङ नोंथां बाथ्राया जेखि जादोआनो नोंथां आं नोंथांनि फिसाजोखौसो बिहामजो हिसाबै फसायबाय दा नोंथाङासो मा बुङो नोंथां बादि सासे जमिदारानो आंनि फिसाजोखौ फसायदोंब्ला आंहा बहाय मा बुंनांगौ दं अके नोंथां अके नोंथां अके थांसै डैडी थांनोसै आइ थांनोसै नाथाय नैबे बिथांखौ सिनायनानै ला खुलुमबाय आंखौ जागोन फिसा बिदिब्ला नोंथाङा थाथ'दो माब्लाबा मोजां रायलायलायनोसै जागोन नोंथां गोजोन्थों थुदु आइ जारौ এই দেখেন बै फैबाय थानाय सेंग्राफोरखौ लेंहरनायसाय ओरै फैथ'नायसाय ओरै मानो फैदोब्रा जौ लोंग्रा नालाय लोंदो आइ बाजै जौआ लाबोबाव
हा बहाथो थांनानै लोगो मोनलायखो माबालै बिटिसि अफिसाव मानसिफोर थांसैलायनायखाय एप्लिकेसन हैनो थांदोंमोन जों माथो रावबो गुमुरखौनो होथ्रा जोंनो Dakin, lu coba. Nोंसोर आंजों लोगो जा आंजों खारफा नोंसोर रांनि गलाम जादोंथ' बै रां बरहा बरहा लाग्राफोरखौ गासिखौबो सेलाबजोबनांगौ ना जों बिदियाव बावलायलायलै आसा थादों नोंथांमोन बाथ्राफोरखौ उनाव रायज्लायसिगोन थ' थांलाय दिनै बिदिबा र' जोंबो थांसै जिरायथ' मोजां राङा बेसेबां जाखो 60 रां जाबाय नायनानै लांफैदो न' थ' लोंनांगौ जानांगौ फुरथि खालामनांगौ लोगोफोर बे मानसिखौ होख्लायनांगौ फिसाला माहाजोननि फिसाला गावसोरलाय सुबिदा लाग्रा नङा माथो होख्लायथारनांगौ रिन्दाव नोंनि दादागिरियाबो सोलिनाय नङा दे आंखौ बहा दादागिरि खालामनो नुखुब्रा मेरगम दादागिरि नङा साला थाखा फैसानि बिगोमा जादोंथ' जों बायदि बेखारखौ सोर नायनो बाराबा आंबोथ' नोंसोर बादिनो नोंसोरखौ सोर बेखार जानो थिनदों आं नाथाय नोंसोर बायदि जिरायनानै थायाखै दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ गोबांथार सुबुंनोनो गोबां सुबिदा होबोदों नोंसोर बेफोरनि उदिस लायाबालानो सानफ्रोमबो जौ लोंनानै आन्दायनानै थायोब्ला बे दाया सोरनि नोंजों गोबांद्राय बुजायनाङा थ' नोंसोरलाय मानोथो थांफादिया बिसिनि साननायजों जोंनि साननायजों गोरोबारिनो दं जों नोंनि खोथाखौसो खोनासंनो लुबैयो आं जोबोद गोजोनबाय नोंसोर आंखौ मालाबा लोगो हमफिनदो आंहा दाबसे जायगायाव थांनांगौ बिदिब्ला थाथ'दो जोंखौबो अननानै लामाखौ दिन्थिना होनांगोनलै रिन्दाव नोंगौ नोंथां जों लामाखौ दिन्थिना होथारमारनांगोन नै फाग्लि ना हरलाय फाग्लि गोसथोनाय थाखानानै मा सिन्था खालामदोंहाय आंबो गोसथोनाय थारसिगौहाय खोन्थाहाय फाग्लि गोसोबा माबायदि मोनो प्रेमहाय मोनब्लाबो दुखु नुवाब्लाबो उसुखुथु माबाहाय मेरा होने वालाया गोबावब्ला फन हरनो थिनदोंमोन फाग्लिहाय बाराद्राय थुमथुम लाथुमब्ला बेरफुगोनबो थ' फिसुआव फन हैनोसै थ' फैद' हेल' नों सोर बुंदों माबा आंनो रेन्टआवखौ नांगौमोन आदाखौ औ अन्नानै एसे खोन्थाहरनाय नों सोरमोनलाय माबा आंखौ जुलि होनो ए बाजै सोरनि फन नोंनि फना दा बाजै जुलिनि सोद जाम्बि हेलौ दिल तो पागल है नों माब्ला फैयो प्लिज जुलि बागान नायनो गाबोन मन्थ्रि फैगोन नै दा आं ओंखारबायसो नोंबो गाबोन फै दे गाबोननो नै लोगोफ्राबो नोंखौ नायनो लुगैदोंमोननो सम मोनोब्ला बेसेबां नायबाय थाथों दिनै दोनथ'बाय दे समनि जोबोद आंखाल दे
जुलिया बहायनो थायो मा बुंखोबा लोगो फनावबो हाबानि थारिख लायोहाय जुलिनि हाबायाव मोदै फुगानो थाव लाखानांगौहाय थेट फाग्लिफोर ए अबेसोर जुलि दाफिनदाया सोबादो सोबावदो दाखा दाखा मा मोखां नायबावखो दाउ मैनाखौ हमनांगौ ना दाउसो हमनांगौ बेखौ एसे सिन्था खालामदां गासिब्ला जुथु जुलि बै समनि खि दा सोमोन्दो ओइ सिरसा नङाबा दिगदार जागोन Hands up! नङाब्लालाय गुलि गखानोसै सार बेसोर मानसि मोजां नङा बिसिनि गाज्रि आखुआ जोंनि खोमायाव हाबखाबाय नोंसोर थांफिनदो नोंसोर फै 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 खडक नोंसोर साननानै नाय अनारु रैखाथि बिलिफां जोंनि साखाथि फाखाथि न' गुदिफ्रावनो बेसेबांबा हा बेखार गोलैसोनानै थायो बेफोरावखि जों आबाद खालामब्ला एसेसो रां फैयामोन खस्थ'नि गेजेरजों नङाब्ला फिथाइखौ मोनजानाया गोब्राब नोंगौ रिन्दाव नोंनि साननाया जोबोद सिगां बेनिखायनो जों दिनै नोंनि उन उन खारफानो गोनां जादों बैसोआ नेनानै थाया समाबो जोंखौ उनथिं नायफिना जों बे जिनिसखौ दासो बुजिदों गावखौनो जुदि बेखार साननानै सानफ्रामबो लोंला जालाजों दिन थाङोब्ला नों उनावसो बुजिगोन गावनो मावाब्ला मालायखौमालाय मा थिननो हानो नोंगौ रिन्दाव नोंथां जों गावखौनो गोबाव सम बेखाराव खाथायफैदोंमोन बै समाव नों बुंनायनिफ्रायनो जोंबो दा जयै कपारेटिभ ससाइटि दानानै थालिर बिफां गायनाय एम्फौ फिसिग्रा बिफां गायनो हाखौबो थि खालामखाबाय आरो गामियाव गोग्लैसोनानै थानाय हाफोरखौबो जों दा एवस्रांजोब्बाय जोबोद मोजां आं गोजोनबाय नोंसोरबो दा बावैसोनो मोजां हाबा मावलाङोब्ला सरखारनिफ्राय मदद मोनसिगोन आरो थांना थानायाव बयबो गोरलै राहा फैसिगोन आं थांनोसै गाबोन मिनिस्टार बागान नायनो फैनो नागिरदों नोंसोरबो बयबो फै जागोन दे जोबोद गोजोनबाय जै आंनि थरलिनि सिलिंबायसो माथो थरलिं बोर लानांबो नों बहा हानो बुन्दु थरलिया जाबाय आंखौसो मोजां मोनो हा नायदो नै फान्था गेरला होनोसै जै आगै थरलिनि आया माथो गावा खिब्रा बेनो गावखौनो हाग्रा हाया नोंबो माथो दै सिगांबायबा दै लोंदिनलै ओइ आगै थरलि दै लाबो दै सोलाबाखलै मानसिया मावबाय थानो रिंगि आगै थरलि दै लाबो खोनायाखिसै नामाब्रा बेलाय होद आं मालाय माथो सोलाबदोंब्रा आइदे उफ नै आगै थरलिखौसो गेजेरावनो हाबा लाजाया दा नों हाबा लानो ना आं जुलि लानो हेथोर रावनोबो हरनायाव गैयालै नांगौब्ला सानैजों बादिलायनानै जाय देरहायो बेनो मोनगोन मानि बादिनो शे मोसौ भेरानि हारां खुरलायलायनाय बादिलायनानै सौख्रेबलायनानै जाय देरहायो बेनो मिस्थरलिनि बिगोमा जागोन आच्छा बेनो जाथोंसै नै आंना गंमानैसो हामथारला सौलायथानोसो लुगैबाय दे सौलायथानोसै दे थिग आसे फान्था गेला नायथारनोसै दे आंबो नायना आंना हले बाथरुमाव थाहैनोसो थिग आसे आंनाबोथ' फालोआव थाहैनोसो
उनावसो खिन्थागोन दहाय आगै थुलि दहाय खदाला आगै थुलि खदाल आरो खालामथारालै आगै थुलि जों नोंखौसो बादिलायदोंमोनलै आगै थुलि आं सिरि जाखोना खाम जाखो नोंसोरजों बादि जानो नै फान्थि गालिखौ मोनगोना आयै दावदै गला मासि गोथाव खिफिदोंलाय आयै ब्रेंगि सिदेर लांबायसो नामा बेलाय नाफाम बिदै खैसिब ब्रेंगि हामा गोदान थांलाय बेलाय ओइ खामानि मावनाया बिदियो मा फावलाय सब समय खेलाजोंल' दिन थाग्रा बै खनाथिं बेरा बायनानै दङ मा मार फाहामै नङाबा दानो मोसौ हाबोजोबथारगोन ब्रेंगि जुलि आं नोंखौ सानसे नुवाब्लानो उन्दुनो ओंखारनो रोङिसो जालांबाय मा जाखोथाय मा जानो खर'आव साननायावबो एम्फौ नांजोब्बाय आंबोथ' नोंखौ सानसे नुवाबानो उन्दुनो ओंखारला जुलि सानो गोसोआ बै समाव नोंखौ खाथियाव मोनोब्ला मोनगोन आं नोंनि खोथाखौ एबाराव आइजों रायज्लायसिगोन नों माबोरै बुंगोन आं ओरैबायदि बुंगोन आयै नों जुलिखौ माबायदि मोजां मोनो होमब्लाना आइया बुंगोन जोबोद मोजां जुदि नोंसिनि आइया आंखौ मोजां मोनाब्ला जुदि हाबाखौ आंजों लानो मोना होनोब्ला मा